6,000 लाखायो जाहैदों ओमफ्राय बियो मा होनदों गासिबो गाखोजोबो 500 लायो उन्दैफोरखौ गेलेहोफैनो लुगैदों माने गासिबो दंजोबो उन्दैफोरखौ माबा खालामफैयोबा 500 थाखा लायोनो गासिबो गाखोखांजासै आरो गाखोजोबनो मोनगोन गेलेजोबनो मोनगोन ओमफ्राय 500 थाखा लागोन गलांगोन बे बङाइगावआव मा बाजारथाय नायबावाखै आं नामखौनो ओरैनो हाबदोंल' हमथाजालाया मालाय गावनो हारसिं गाखोथारो मालाया बे बिदि गाखोनो मोनबाथाय बिराद मोजां मोनो दावराव बे जोबखाबाय नामा हा औ नै गारिया मेरला मेरलाथार ha? Oh नुयोना oh फट' खेबलाय खोनाबाय खोनाबाय oh फट' खेबलाय गिबायनो नै बेखौ आयौ लोगोफोर बुरा नै बोगथानानै लाखिजागोनबो गिदोंमोन दहाय दाना गाखोगारबाय वाव इस सोमावस्रोलायदों गावहाबो